Hey guys, welcome back to the channel. So नोंथांमोनखौ दिनै बे आंनि गोदान भिडिअ फिन गोसो गोरबोजों स्राय बरायहरबाय। So नोंथांमोना मारै दङ? आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। So दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे मट' ब्लगिं लाना फैलायबाय। So नोंथांमोना नायलांबाय थादो। So guys, माने दिनै न'आव थाबाय थानो बानानै दसे बेरायना फैसै होननानै ओंखारबोबाय आरोना guys. So नायलांबाय थादो। So guys, माने ब्लगनि लामा माने सालायनो मोजां नाङा आरोना दानबाज्ल'नाय मोनो। आरो नोंथांमोना मारै नोङो अननानै खिन्थाहरबानो जाबाय। Ini dong sahabat bagan. Ini sahabat mohon kayaknya karena actually bagan kan mohon बानायनाय आरो so सापातावबो फैसा मोनो ना ओरैनो हा खास्लायस्लाय नों सापात गायना दोनबाबोथ' So guys, माने ब्लगनि लामायानो दाबो जोबाखै आरोना बिराद गोलावथार। So नायलांबाय थादो एकदम बिदिनो दुब्लिबारि गोजा। लामायाथ' बरियानो ब्लगनि लामा थाब गाज्रि जायाना गामि एरियाफोरावथ' बिदियानो मोजां आंनि हिसाबावबाथ'। So guys, दा नै ब्लेक टपिं मोनबाय आरोना एकदम स्मुथ नांसिगोन आरो गारिखौ सालायनो। So नायलांबाय था नोंथांमोना। So guys nih बेनिफ्राय अफर'डिं जाबाय आरोना लामाया बारा मोजां। Wow guys, offroading langsung deh.
So guys, दिनैनि भिडिअ एसांनोमोन। स' नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा अननानै भिडिअखौ लाइक खालामदो, शेयार खालामदो। आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरो बेल आइकनखौ अन खालामनानै लादो, जाहाथे जेब्लानो आं गोदान भिडिअ लाबोगोन अब्लानो बे गोदान भिडिअनि गिबि नटिफिकेसनखौ जों नोंथांमोना मोननो हायो। स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। बाय बाय।